बेनो जाबाय ना गुरनाया खामानि गैयि ना गुरग्रा बियो नै सानसे ना गुरबाय गैया नै बे ओमफ्राय नैबेयाव एसे दै। आं बेनि सोमोन्दै बुंगासिनो दङ, मिथिबायना? नै बे जाबाय नाना, बियो बे नाना ना मोनसो गारदोंलायनो बोरो। ओमफ्राय नै दा थाङै थुङै मा जाहैबाय, बे बेदर संबाय। ओमफ्राय ओरैजाय नाखौहाय बे जाहैबाय नै ना गुरग्राया ओंखाम ओंख्रि संबाय दङ। बेनि सोमोन्दै आं दायो माखासे बुंगासिनो, मानि थाखाय आं बेखौ देखायदों, नङा होमबा? नाखौ ओमफ्राय मोनाखै, माने माखासे एवबाय। ओमफ्राय नैबेखौहाय मा खालामगोनथाय बेखौ मिथिया। बे खिन्थु ना नङा दै, बियो माबा सिंखावरि ना माखारिनो। ओमफ्राय नाखौहाय नैबेयाव बे जाहैबाय बोरमा बेदर, ओमफ्राय बे जाहैबाय ना गुरना लाबोनाया। खोलाय लाय बेसे बुरजा मोन नायना हरलाय, जाना साखिनायनि खालामब्रा एसे जानाय नां। गोथाव नंना नङा हर, आखायाव जागोन आं, साखिनायसै नालाय हर। इ मासेल' हरबाय नै फिसा, बेनो जाबाय ना गुरनाया दै। नै जाहैबाय मैखुन, बे जाहैबाय नै मुथासेयाव बियो 10 थाखा। ओमफ्राय मुथासेयाव मा जाहैबाय बारब्रै बारबाल' दङ, बारबायावनो 10 थाखा। मानो होनना बुंबा आं बेखौ बिराद जानो मोजां मोनो। बे माने गामियावनो फानदोंमोननो सोरबाया, गामिनिनो आरो बेखौ मोनबाय आं बायना जोंहा न'खौ बायना लाखिबाय आरो आंथ' मिथियामोन। जा जायखिजाया जों मुथाब्रै नालाय, साब्रै नालाय मुथाब्रै बायना लाखिबाय। मुथाब्रैयाव 40 थाखानि नै बुरजा दै, नै थोगोन आरोखि आरामसे। बिराद मोजां मोनो आङो बेखौ जानो। बे मैखुनखौ सोरबाया मा सानो, मा जागोन ना जाया, सोरबाया गिनानै जायाबो जानो हागौ। खिन्थु मैखुनाबो जानला मोनला जाजाया, गिनांगौबो जायो अबेबा अबेबा मैखुना। नैबे खिन्थु बे मोजां दै, बे जाग्राखा आरोखि। नै गोलाव गोलाव। दिनैबो आं फैलायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय। दिनै आं खानाय सिनना फैदों दै। दानि आं माखासे दिन्थिदोंमोन ना, आङो आंनि थाखाय बिराद मोनसे फेभारेट आरो बियो। हरावसो दा साननैसो माने आं भिडिअखौ बानायबाय थानाय जादों। खानाय सिनना फैबाय नै, खानायाबो लावबायमोन, दारिबो लावबायमोन, खानाय दारि सिनना फैबाय, खिन्थु माथो मोजांखौनो नुवासै आंलाय। बेयाव आं दानि मोनसे खोथा बुंनो नागिरदों। बे आङो दिनैहाय जे नाखौ जे माने दिन्थिदों, ना गुरनो थांदोंमोन आंना मिसेसआ। बेनिफ्राय आङो मोनसे समाव आरोना दहायो, आंथ' माने मिसेसखौ ना गुरनो थांनायखौ बिराद बाजायो। आं बादाबो होदोंमोन, ना मोना, थांनाङा, खामानि गैया, मोना होननानै। आरो जोंनाव नाबो गैखाया आरो मोनखायाबो। एसे जेनेबा जानो आन्था मोनबाय, बेखौ आं दानि जाबाय। माखासे गोथाव मोनो खिन्थु ना गुरनानै जानाय। आरो बेवहाय दहाय मा जाबाय, आं फुङावनो ना गुरनो थांनो होननानै बिराद आंनाव सोंबाय, पारमिसन लादों। आरो पारमिसन लानायाव आं बुंबाय, नाखौलाय मानो गुरनो, ना गुरनाङा, आं मोजां मोना होननानै। मा जाहैबाय, आङो फार्स्ट टाइम बेखौसो सोंनाया, खबाइ जेखाइखौ बुख्रुबबा फाब नाङो नामा? फार्स्ट समाव बेखौ सोंहरग्रोबाय आं रायजोफोरनाव, मा कमेन्ट बुङो नोंसोर, मा कमेन्ट हरो। आरो नोंथांमोना जुदि मिथियोब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय। जेखाइखौ माने दानसिबालायनो बा बुख्रेबबा बा गासिबालायनो माने फाब नाङोनो, आरो खबाइखौ माने बिदिनो खबाइखौबो गाख्रेबबालायनो फाब नाङोलायनो। माबा थिग थिग होनाय नामा थिग थिखायाबो नंगौ नामा सोंहरबानो जा, नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय। ना आंना मिसेसासो आंखौ थगायखो गाख्रेबनायखौ गिनानै, ना माले दा गाख्रेबथों, दा दानख्रेबथों, दा जोख्रेबथों होननासो आंखौ थगायनासो बुंखो ना माखो? माने जेखाइखौ गाख्रेबबा फाब नाङोनो, खबाइखौ गाख्रेबबाबो फाब नाङोलायनो। सोरनिबा सोरनियाबा बिदि जागोन जाया मिथिया। आं माने ना गुरनायखौ बाजायो सान्दुं गोसायाव। माने माने सोरबाया जुदि ना मोननाय होन्दोंबानो खोनाबानो एकदम ना गुरनो ख्लाब ख्लाब जाबाय थायो। आं बुंबाय थायो थांनाङा, गुरनाङा होननानै, मोजां नङा होननानै। बे बेलायाव दहाय एसे नांलायलायनाय जाबाय जों सानैजों गुदा गुदि। आरो ओंखायनो आं बुंदों, एबारनिफ्रायहाय आङो फुजा होनो नागिरदों। माने जोंनावहाय माने न'आवहाय जेखाइ खबाइया थानो मोनला। जेखाइ खबाइ थानायखायनो माने ना गुरनो थांनोल' एकदम माने दावराव जाबाय थायो। ओंखायनो आं बुंदों, माने फुजा होनोसै आं एबारनिफ्राय होननानै। जेखाइ खबाइखौ आं दोनला, जेखाइ खबाइ थानायखायनो माने ना गुरनोल' थांनो राजि जाबाय थायो। खिन्थु अन्तस्थ'थ' दानि जुगावथ' बिदि ना गुरनानैल' बबावलाय ना मोननोसै, नङा होमबा? आजिखालि माने बायनाबो ढेर मोनजाखायो, आंनिबाथ' बायना जानांगौ आरोखि। बे जाहैबाय मोनसे हिन्जावफोरनि जस बा मोनसे सक आरो बेयो। सोरबाया जुदि ना मोन्दों होनना बुंसोगारबानो माने थांनो बिराद लुबैयो ना। सोरबाया माने ना गुरनोबो लुबैयो जानांगौ खोमा, सोरबायाबो जादों जानांगौ। खिन्थु बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय, सोरबाफ्रा माबायदि। आं बेखौसो सोंनाय, जुदि जेखाइ खबाइ जुदि गाफायोबा माबायदि मोनो, फाब जायो नामा जेखाइ खबाइ जुदि गाफायोब्ला? बेखौसो आं सोंहरदों आरोखि। नोंथांमोना जुदि मिथियोब्ला खोन्थाहरबानो जाबाय। जुदि फाब नाङाबा आं गाबोननिफ्राय जेखाइ खबाइखौ गाख्रेबनानै दोननोसै आं। बेखौनो सोंहरबाय आं ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नों बयनिसिमबो। जुदि फाब नाङोब्ला खिन्थिहरबानो जाबाय। फाब नांमारो, जुदि फाब नाङाबा नाङासै। आं गाबोन समफोरनिफ्राय जेखाइबो खबाइबो गाख्रेबनानै दोनसै। आङो आं ना गुरनाय जाला। आरो मा होनबा नाबो मोनखाया ना गुरनानै। ओमफ्राय दानि जे आं मैखुन दिन्थिदोंमोन ना, फ्राय मानसिया खोनादों जानांगौ, मैखुनफोर जानानै सोरबाया मेडिकेलाइज जालायलायदों। नंगौ, मैखुनाबो माने जात थायो। माबायदिबा मैखुनखौ जायोब्ला माबायदि जायो, बेखौबो जों सिनायनो रोंनांगोन। नैबे आं दानि जाबायदि मैखुनखौ दिन्थिदोंमोन, गोलाव गोलाव मैखुना बे ओरैजाय माने अबेबा अबेबा माने हाथसे गाहाम जायो दै, गोलाव गोलाव, माने खदालजों जावखुलायनाय जायो। बेबो गोलावानो मैखुना। बेफोरबायदि मैखुनखौ जुदि जायोब्ला जेबो जाया। आरो जायफ्रा माने प्रेसार एकदम माने हाइ प्रेसार गोनां, बेफोर माने मैखुनखौ जानाया बिराद गाहाम खाथार आरोखि। मैखुनाव ओरैबायदि भिटामिन दंनो। जायफ्रा माने हाइ प्रेसार गोनां, बेफोर मैखुनखौबो जानाङा। आरो सिनायनो रोङाबा मैखुनखौबो दाजाखा। मैखुन जानानैबो माखासे बिराद माने मेडिकेलाइज जालायनाय दङ। माने स्वयं जोंनि गामिनि खाथियावबो बेफोरबायदि जालायनाय दं आरोखि। माने फरियालैनो जानाय, मेडिकेलाव थांलायलायनाय, मेडिकेलाव थांनानैसो हामनाय, आरो सोरबा माने डेथ जाथारनायबो आं दाख्लै खोनादों। ओंखायनो आंबो मैखुनखौ माने सम लानानै बा मैखुनखौ जात लानानै जात आंबो जानो गियो। ओंखायनो जानला मानला मैखुनखौ आंबो जाया। बे बेलायावनो ना दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो ससेब्लाबो भिडिअ बानायनानै आं फैबाय। नोंथांमोना आंनो दिन्थिहर खोन्थाहरबानो जाबाय, जेखाइ खबाइ जुदि गाफायोब्ला फाब जामारगोन ना जामारा। आंनो बेखौसो नांगौ। बेखौनो आं बारे बारे सोंबाय नोंथांमोननो। जुदि फाब जागोन ना जाया, बेखौ आं खोन्थाहरबानो जाबाय। जुदि फाब जायाब्ला आं बेखौ जेखाइ खबाइखौ गाबोननिफ्राय गाख्रेबनानै दोनथारसै। आं नांलानो। माने सानफ्रामबो माने ना गुरनोल' दावराव जाबाय थायो। सान्दुं गोसाबा मिथिया, माने सोरबाया जुदि थांदों बा सोरबाया एसे मोनदों होनबानो बिखाया ख्लाब ख्लाब जाबाय थायो। ना गुरनो एकदम ओरैबायदि हांखुर जाबाय थायो आरोखि। दानि बेखौनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो। जुदि नोंथांमोना खिन्थिहरबानो जाबाय आंनो मेसेजाव मोजाङैनो लिरनानै, नङा होमबा? दिनै भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा आंनो कमेन्ट बक्सआव मोजां लिरना हरबानो जाबाय दे।